खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय दिनै 26 एप्रिल शुक्रबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिकां ब्रह्मआ फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि हास्थायनाय मुवा बेसादखौ मोनफुंनो हागौ गोसोआ रंजाखांगोन मोजां सान वृष राशि नोंथांनि थांखिया जाफुंसारनो हागौ गोजोन खुसियै थानो हागोन मोजां सान मिथुन राशि धोन दौलत आर्जिनो हागोन न'खराव सान्थि फैगोन मोजां सान जागोन कर्कट राशि लामा हान्थिनायफ्राव सोगदावनो हागौ एसे खेल लाना दावबायनाया गाहाम जागोन सिंह राशि देहायाव सानाय सुनाय सोमजिनो हागौ जोबोरैनो खस्थ' मोननांनो हागौ गाज्रि सान कन्या राशि गोथार खामानि मावनो खाबु मोननो हागौ बयजोंबो अनसायजानो हागौ मोजां सान तुला राशि सुथुर सोमजिनो हागौ सुथुरा नोंथांनि गाज्रि खालामनो हागौ सांग्राङै थानाया गाहाम जागोन वृश्चिक राशि रां आर्जिनानै लानो हागोन बेफार फालांगियाव मुलाम्फा जागोन साना गाहामैनो थांनो हागौ धनु राशि गावनि मोजां मोननायखौ मोनैयाव गोसो बोरनो हागौ दुखुनि सान जागोन मकर राशि समाजनि मोजां हाबा मावनानै बयजोंबो मान होजानो हागौ गोसोआ थुलुंगाखांगोन मोजां सान कुम्भ राशि मावनो लानाय खामानिया जाफुंसारगोन बिफानि सुखु फैगोन मोजां सान मीन राशि गोसोनि साननाय हनायफ्रा फेलें थांनो हागौ गोसोखौ जोबोरैनो गाज्रि मोननो हागौ दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय गोजोन्थों मोनसे गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां पलिग्रेनाइट WPC एबा PVC वुडेन फ्लरिं वालपेपार स्टिल रुफिं सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन